जोंनि चन्द्रपारा गामियावहाय मागो पुर्णिमा मोजां फोरबोआवहाय बिथांमोना आंखौ लिंहरनानै बेवहाय मन्दिरनि मन्सखौ मुखुलि खालामहोदों। दा बे मुखुलि खालामहोनाय श्री श्री लक्ष्मी नारायण फुजानि माबायाव आंखौ बिथांमोना लिंहरनानै अपेनिं खालामहोदों। आं जोबोद गोजोननाय मोन्दों बिथांमोना जे आं सासे सादारन मानसिखौ लिंहरनानै एथ' मोजां मन्चआव आंनो जायगा होदों बा बिथांमोना आंखौ मोजां आदरनि माबायै सनमान खालामदों। गतिके आं नैबे चन्द्रपारा ओनसोलनि रायजो गोबां रायजो राजाफोरखौ बिथांमोनखौ आं धन्यबाद गोसोनि गोरबोनिफ्राय आङो माबा जासिहरग्रोबाय। मानो होनोब्ला बिथांमोना दिनैनिफ्राय साननैनि थाखाय मोनसे श्री श्री लक्ष्मी नारायणनि फुजानि दिन फोरबो फालिगोन। जाहाथे बे साननै फोरबोआ बिथांमोननि गामियावहाय मोजाङै जोबलाङो। आं बेखौनो बुंनानै आङो समस्त जोंनि चन्द्रपारा रायजोनि बा ओनसोलनि बेखौ आङो बुंनानै